खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 27 मार्च 2026 शुक्रबार बाराय ज्योतिष नोजोरजों दिनैनि सानाव अखाफोरा कर्कट राशियाव नांगोन, जायनि थाखाय गोबां राशिफोरा जिउआव सोलायनाय मोननो हागोन। बेखायनो नोंथांमोनाबो दिनैनि सानसेयारि फान्जामुथिखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। फै दानिया मिन्थिना लादोनि मोन 12 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव जानला मेनला खोथायाव गोसो होयिया मोजां। जब मावग्राफोरा गावबा गावनि खामानि फारसे गोसो होनाया गोनांथि। फालांगियारिफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव गोसो होनाया मोजां। लोगोआरिफोरजों गोरोबलायना खामानि मावलांनाया गोनांथि। हौवा हिन्जावनि गेजेराव नारसिनथाय मोनखांनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 9 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। खामानि फारसे गोसोखौ रंजाखांनाय मोननो हागौ। फरायसाफोरा जायखिजाया बिथिङाव गोजोनै बारलांनो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। गथ' गथायफ्रा बिफाफोरनिफ्राय गोदान गियान मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। जायखिजाया खामानि फारसे गोसो होनाया मोजां। खस्थ'नि गोदै फिथाइ थायगोन। राङारि बेलायाव आय बांहोनो हागोन। खरसा फारसे आखाइ हमथाना सोलिलांनाया मोजां। हौवा हिन्जावनि गेजेराव एना एनि सोमजिखांनो हागौ। मोजां मोनलायनाय बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। गोदान मुवा बेसाद बायनायनि थिरांथा लानो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खमला गाब। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। सावस्रि बिथिङाव मोजां। गोजाम समाव सोलिबाय थानाय जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ। जायखिजाया खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। नखर संसाराव मोजाङैनो बारलांगोन। गथ' गथायजों मोजां सम हगार हरनो हागोन। गोब्राबथि खामानियाव बिमा बिफानि हेफाजाब मोननो हागोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोमो। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव सिंह राशिफोरनि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन। आयेनजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन। खामानि फारसे नारसिनथाय मोननो हागौ। बेखायनो सम सम देहाखौ रेस्ट होनाया गोनांथि। फालांगियारिफोरा खामानिनि थाखाय मोजां खौरां मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय एसे एनै जेंना सोमजिखांनो हागौ। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोजा। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। जिउनि लोगोजों सोमोन्दोआ राफोद जागोन। लाइमोनफोरा मोजां मोनलायनाय बिथिङाव एसे एनै एना एनि सोमजिखांनो हागौ। जायखिजाया खामानि फारसे सानै हयै मावलाङोब्ला जाफुंसारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो गुफुर। तुला राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव होजों होजाय थांथिंनो गोनां जानो हागौ। खामानि फारसे बांनाय नुनो मोनगोन। सावस्रि फारसे मोजाङै नोजोर होनाया गोनांथि। जुलि जानायफोरनि थाखाय एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना गोजोनै खामानिखौ मावलांनाया गोनांथि। मोजां मोनलायनाय बिथिङाव मोजाङै बारलांगोन। खामानि फारसे गोब्राबथि नुजानो हागौ। बेफार फालांगियाव लोगोआरि सोमोन्दो खानो हागौ। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि साना वृश्चिक राशिफोरनि थाखाय गेजेरावनो बारलांगोन। जायखिजाया बाथ्रा खोथाखौ नागारना गावबा गावनि खामानि फारसे गोसो होनाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। हौवा हिन्जावनि गेजेराव
अनज्लायनाय फैगोन। जायफोरा गोब्राबथियै खामानिखौ मावदों बिथांमोना मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, 2 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोथां। धनु राशि बादियै धनु राशिफोरा गोजाम गोसोखांथिफोरखौ गोसोखांनो हागौ। सोरबा गोजाम लोगोफोरजों खोथा सावरायलायनो हागोन, जायजों गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। थासारिखौ सोलायनाय मोनखांगोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव एसे एनै जेंना मोनखांनो हागौ। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। मकर राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। बबेबा थाबथानानै थानाय खामानिफोरा फोथायनायजों आबुं महर मोननो हागौ। नखराव गोरोबलायनायजों सम हगार हरनो हागोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। नखर संसाराव गोरोबलायनानै सम हगार हरनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गोसोआव खुसि फैखांगोन। नखराव मोजां खौरां मोननो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों गोथां आरो निला आरो खाफाल गोनां गाबा जादों 7 आरो 5। कुम्भ राशि बादियै कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। धोन बांहोनो हागोन, जायजों थासारिनि जेंनाया जोबस्रांगोन। लोगोआरिफोरजों गुबुनाव थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। नखराव रंजा खुसियै सम हगार हरनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि गेजेराव एना एनि सोमजिखांनो हागौ। जायखिजाया खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोमो। मीन राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव मायबा मोनसे गोदान खामानि मावनो गोसो जगोन। जायखिजाया खामानिखौ लानानै राफोद मोनखांगोन। जब मावग्राफोरा मोजाङै बारलांहोनो हागोन। खाथि खालानि लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। नखर संसाराव खायसे बाथ्रा खोथाखौ लानानै एना एनि सोमजिखांनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोमो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।